आंना हासबेन्डआ नै दायो दाउखौहाय हाथारनानै बिगुर खुगासिनो आरोना नै लोगोफोर। खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनैनि आंनि गोदान भिडिअ'आ फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। ओमफ्राय लोगोफोर ओरैजे आङो नै सबाय रुगासिनो आरोना। सबाय रुनायनिफ्राय आङो स्टार्ट खालामनोसै। आंनि हासबेन्डआ सबायजों ओमफ्राय लकेल दाउजों जानो लुगैदों होननायखाय आङो दिनैहाय सबायजों दाउ लकेलजों संनो नागिरदों आरोना लोगोफोर। रोंनायालाय रोंखाया आङो संनो, अब्लाबो संनोसै। ओमफ्रायो आं देखायलांबाय थानोसै लोगोफोर, नायलांबाय थादो। ओमफ्राय लोगोफोर आङो बेदरखौ एवनो थाखाय सामब्राम ओमफ्राय बानलु ओमफ्रायो हाइजें, सामब्राम गुफुर ओमफ्राय नै ओरै जिरा बेखौ आङो देनानै लाखाबाय। ओमफ्राय सामब्राम बानलुखौबो हानानै लाखाबाय। ओमफ्राय दा आं संनोसै आरोना। दायो नायनोसै आङो नै लोगोफोर ओंख्रिया माबायदि जाखो। वाव, नै लोगोफोर जोबोद टेस्टि जाखाबाय, संख्रियाबो नांखाबाय आरोना।
दायो मोनबाय आं बेखौ खांनानै दोनसै